जमे नोंनि आंजों नखर आरो जाथि खुरमा गारनानै संसार जानो फैबाय। आंनि बायग्लिनाय बिखायावबो सानथ्राहायि अननायनि लैथोमा दं। मानसिया अननायजोंल' थांना थानो हाया अलंबार। थांना थानो थाखाय धन दौलत गारि मटरनि गोनां। जोंबायदि गरिब मालायफोरबायदि गारि मटर महाथ' बायनो हानाय समखौ नेदो जमे। सम फैब्ला सानसे गासिबो फैगोन। बेबायदि मावा दाङा ओरैनो थाबाय थाबा संसारखौ माबोरै जालांगोन? रां रुफा माब्ला खामायगोन? ओरैनो खावसे बोसोर थांखाबाय। हारे नों मा जादों? फागि जाबाय नामा? हाबा जानायानो दान मोनथामल' जादों। बे दान मोनथामावनो एसेबां सोलायबाय नों। बिदिजों बोरै सोलिनांगौ? रां रुपा गारि मटरा गिदिर नङा संसाराव। आइ आफा आरो गामिनि मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ? मा सानो? साननो हो माथो सेंग्रा समावलाय जोबोर गिदिर गिदिर बाथ्रा दोना नोंखौ। जयै जाग्रा नोंखौ। माहाथ' नोंनि गोदै रावा दालाय माथो जानाय लोंनायनिफ्राय लानानै अमा आदार होनायसिम आंसो मावजोबो। जायखौ आं न'आव मावनाङामोन बेफोरखौ आंसो मावजोबनांगौ जाबाय आरो। सेंग्रा समावलाय मा हायैखौबो हायो बेफोरखौनो रायखांबाय थायो नालै। मानसिया मानि टेनसन आरो बेनि सायाव जाबसिनना होयो नोंबो। हिनजाव मानसि नालाय बेफोरखौ मावखानांगौ। मा जातनि हिनजावलै? नै आं बेबायदि इसां गरमाव उन्दुनो हाया एसि नांगौ। माबारबायखादोसै नङाबा न'आवसो खारलांगोन आं। नै बिहामजो साहाया लानानै फैदो। नंफाया बाजाराव थांना फैग्रोथोंसै। दा सान्दुं गोसा जाबा गरमा बांद्राय जागोन। आथिं आखाइ गैया नामा? गावबागाव लायना लंफैदो। सागासेखौबो आं लाना होफैनांगौ नामा नोंसोरनि? रुवाथि नङा आं। हारे नों मानो बिदि आंनि आइ आफाखौबो नोंनि आइ आफा बायदिनो साना? बिदिब्ला माबोरै जागोन संसारा? नों आंनि हिनजाव, नखरनि खामानिखौथ' मावखानांगोन। नोंनि रुवाथि नङा आं। जाखाना लायाखै दै। गांदोगाव हारसिं सिरना लंहैथां। ओंखाम उखैदों गावबागाव खुरना जाहैथां। बेफोर फिसा फिसा खामानिखौबो आं मावनांगौ नामा? बेफोरखौ गावबागावनो हाजोबखायो माथो। खाफालाव सिन्दुर थाखानानैबो गावखौनो सिख्ला गोरलै सानबावदो नामा? एसे बुजिनांगौलै नों। नोंनि नमा नफाया ओरैनो उन्दु जानो फोरोंहरदो नामा? खालि मबाइलावल' बिजि। मा दं बे मबाइलावल'? खबरदार आंनि आइ आफाखौ नोंनि बे नखराव दा रायखां। मा खालामनोलै? जेथिंनिफ्रायबो टेनसन। नखरनि टेनसन फाग्ला जानाय बायदिसो मोनबाय आं। नंमारगौ संसारा बहुद गन्डगलसो आंना। आइ आफाया मोनथिब्ला मा साननांगौ? फारसेथिं सानबा फारसेथिं जाया। आं मा खालामबावनो? संसारावनो लामा आन्दायनाय मोनलाबायबाय आं। हरबाबो बेनो सानबाबो बेनो।